हेलो गाइस mwndwngbla YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै आङो नैबे माइरं खाथा खालामनायखौ नोंथांमोननि सिगाङाव देखायबाय। हाजासे खस्थ' खालामब्लाबो 250 रांल' मोनो। No. नाय लोगोफोर, सानफाथोलो खाथिब्लाबो बोसोराव बिसोरो 250 रांल' मोनो। अब्लाबो उदैनि थाखाय मावनांगौ जायो। हेलौ लोगोफोर, दानिया नोंसोर नुसिगोन जोंना संनाय खावनाय। नै बयलार एवनाय। न'फ्राव जाहैनोबो गोजान जायो नालाय लोगोफोर, बेनिखायनो बिसोरो बेयावनो संनाय खावनाय लाहार फाहार खालामनानै जानाय जायो। नोंथांमोना जुदि इन्टारेस्टिं मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालाम। थेंक्स लोगोफोर।